खौसेथि बर' सुबुं आफादा बर' माहारियारि आफाद मोनसे आरो बर'नि गासैबो बिथिं जौगानायखौ हाबानो मावनो थाखाय दाजानाय मोनसे आफाद। थ' थांखिया गिदिर। मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जे संसाराव गोरों मानसि बिराद थायो, किन्तु रायजोनि थाखाय समाजनि थाखाय खामानि मावनो थाखाय जि खाबु, बे खाबुआ बयनिबो खाफालाव मोना। थ' आं सानो रायजोआ आंनो जि बिबानखौ होदों, बे बिबाना आंनि थाखाय जुदिও बिराद गिदिर, आं आंनि हाजासेखौ नाजागोन। आरो आंनो जिहेतु गसाइया बे खाफालखौ आंनियाव लिरनानै हरदों, बिनि थाखाय आङो गसाइखौबो साबायखर बावनांगोन। रायजोफ्रा एबा जोंनि थान्दैफ्रा जि मोनसे बिसासजों आंखौ फिन बोसोरनैनि थाखाय नैबे बिबानखौ गथायदों। दा बिथांमोननि बिसासा जाहाथे ओरैनो फैमाल थाङा, बिनि थाखाय आंनि हाजासे नाजानायखौ आं होगोन। आरो बर'नि सोब फारसे एबा गासैबो बिथिङाव जौगाथायनि थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादनि जि थांखिफोर, बे थांखिफोरखौ मावफुंनो थाखाय आङो आंनिफ्राय हाजासे आंनि नाजानाया थागोन। बर' हारिया भारत सरकार बा आसाम सरकारजों खनथाम सुक्ति जाबाय, थेवबो दिनैसिमबो कार्बि आंलंनि बर'फ्रा थागिबिनि मोन्थाय बेखौ दिनैसिमबो मोनाखै। बे समाव नोंथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायगोन? जोङो बे मोनसे एजेन्डानि सायाव खोब गुवारै आरो गोथौयै सावरायबाय थादों। एबारबो जों सावरायबावदों। जानांसिगौ, जायाखै। बेयाव माखासे बाथ्राफ्रा डिमान्ड्सफ्रा जिहेतु गुबुन गुबुन जाथिफोरजोंबो रिलेटेड, बेखायनो मावफुंनायाव एसे गोबाव जादों। किन्तु आंहा मोनसे बिसास जे जोङो सानसे नङा सानसे बे मोनसे एजेन्डाखौ मावफुंनानै होनो थागोन। कार्बि आंलंनि रायजो राजाफोरखौ एसटि हिल स्टेटास बेखौ जों मोनहोनो हागोन, बे बिसासा आंहा दं। बे बोसोरनि देग्लाय गुथि जथुमानि थान्दै जथुमानि गेजेरजों मा गोदान थांखिफोर बा रिजलिउसन आजावनाय जादों? जोंहा बिदि बिसेस गोदान थांखि होनथाबनानै बिदि जोंहा देग्लाय बिदि गैया। किन्तु अब्लाबो जों बुंनांगोन जों मा आयदानि सायाव स्ट्रेस होनानै खामानि मावगोन नैबे बोसोरसेयाव, बिनि थाखाय जों किन्तु सिद्धान्त लादों। बे जाबाय सोलोंथाइ। जे बिजों थांब्लासो हारिया थांगोन, बेनिखायनो स्पेसियेल केयार जोङो बर' बिजोंनि सायाव लानानै खामानि मावनो नागिरदों। आरो थांनाय समफ्राव जोङो बेखौनो नोजोर होनानै जितु गासिबो बिटिआर एकर्डआव थाखाजोबनाय बेफोर आयदा, थ' बिटिआर एकर्डखौ 100% इमप्लिमेन्ट खालामोबा सरकारा जिखिनि मावनां हाबा बे जागोन। किन्तु सरकारा मावनां हाबाखौ सरकारा मावनानै होबानो जोंनि जि समस्या, बे समस्या जोबा। बे समस्या जोबनोबा जोङो माहारियारि आफादफ्रा आरो माहारिनि साफ्रोमबो बेक्तिया जों हाबा मावथारनांगोन। जेरैहाय नों बुंनानै दोनदो सरकारा नोङो बर' मिडियाम फरायसालिखौ गायसननानै होबाय, किन्तु जोंनि रायजो राजाया जुदि बर' बिजोङाव फरायानोबा बे फरायसालिया बोरै थानो? जोङो बिनानैल' जानाय नङा, जों गावबो मावनांगोन। ओंखायनो जों एबार जोंनि थान्दै मेलाव बेफोर आयदानि सायाव सावरायदों जे जोङो मोननै पार्टआव सरकारा जि मावनांगौ बेखौ सरकारा मावगोन। जों माहारि आफाद आरो जोंनि रायजो राजाफ्रा जिखिनि मावनांगौ बेखौ मावहोनो थाखाय जि मावनांगौ खामानि थागोन, बेफोरनि बागै जों मावगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा इतिमध्ये सोलोंथाइनि फारसे गोबां खामानि बिथांमोनहा मावबाय थादों। बिथांमोनाबो हाख'वाखै। जों बिथांमोनजों लोगो लाफानानै खामानि मावनो नागिरदों सोलायनायनि सायाव एबार। आरो मोनसेया जाहैबाय मा फरेस्ट राइट एक्ट, माने हा हुनि मोन्थाय होननानै बुङोबा फरेस्ट राइट एक्टआनो जा बा बसुन्धरा 2नि जुगेदिनो हा पाट्टा होनायानो जा, बेफोर खामानिखौ सरकारा जिबायदि मावनांगौ बेबायदि जोंनो मावनानै होआखै, बे लेहेम जादों। आरो बसुन्धरा 2नि जुगेदि जि हा पाट्टा होनो थाखाय सोरखारा राहा लामा लादों, बेयाव गोबां ट्राइबेल माहारिफ्रा हानि मोन्थायखौ किन्तु मोननाय नङा। बिनिखायनो जों एबार बिनि सायावबो फिन सानफिननो थाखाय सोरखारखौ खावलायनो लुगैदों। बिनि अनगायै बिटिआर एकर्डनि गासैबो दफाफोरखौ मावफुंहोनो थाखाय नाजानाय बे थागोन। सनितपुर आरो बिश्वनाथ स्पेसियेल मोनसे जोंजों सावरायनाय एबार बे फैदों। बे जाहैबाय मा सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा डेभेलपमेन्टनिफ्राय बन्सित जाबाय। मानो होनबा बिथांमोना ना बिटिआरआव हाबखो ना बले बिकेडब्लिउएसआव हाबखो। जों ओंखायनो सरकारखौ गोख्रोङै बुंदों आरो जोङो जोंनिफ्राय बे बाथ्राखौ जों गोदोनिफ्रायबो बुंबाय थादों। बेनो जाहैबाय मा सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफोरखौ जेसेबाङा बिटिआरआव हाबो
बेखिनिखौ सोनांसिगौ खोब थाबैनो आरो सोनायनि थाखाय सोरखारा जि राहा लामा लानांगौ बेखौ सोरखारा मावनांगौ बाखि थालांनाय जिफोर बेखौ BKWSआव सोनांगौ आरो सोनायनि थाखाय जि खामानि मावनांगौ बेखौ सोरखारा थाबैनो मावनांसिगौ बे मोनसे डिमान्डआ जोंहा दङ आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाबाय खिन्थु दादोंबाबो बिनि मावनां हाबाफोरखौ सोरखारा दासिम मावफुंजोबनानै होआखै जेरैहाय समस्ति दानाय गामि नटिफाइ खालामनाय बेखौ इलेक्सनसिम लांनाय बे खामानिफ्रा मावनो दं बिनि अनगायै रां बावजा जि बोसोरै 13.5 कौटिल' थांनाय 2 बोसोराव होदों 13.5 कौटिजों खुनु मोनसे काउन्सिला सोलिनो हानाय रोखोम जाया बेनिखायनो जों सरकारनाव दाबि दिखांनो नागिरदों एबार जों रिजुलेसन लादों बे रां बावजाखौ सोरखारा बारायनानै होनांगौ बिनि थाखाय जोङो सोरखारखौ नारसिनगोन आरो बिनि अनगायै जों मोनसे खावलायनाय जोङो सोरखारनाव मोनसे आपिल बे जाहैबाय 1500 कौटि जि पेकेज BTRनि बे पेकेजआ BTR होननानै फैदोंब्लाबो जोङो जोंनिफ्राय स्पेसियेल केयार लानो थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव गोलैनाय रायजो राजाफोरखौ स्पेसियेल खामानि मावनानै होनो थाखाय 1500 कौटिनिफ्रायनो 300 कौटि बोसोरै 100 कौटि करिया हरनांगौ होननानै जोङो थान्दै मेल जथुमाव सावरायदों आरो बेखौनो जोङो सोरखारखौ बुंनो नागिरदों मददगिरि बिथांमोनसिनोब्ला आंखौ UBPआव गुवाहाटी डिस्ट्रिक्ट कमिटिया आरो CWCआ एज ए फाइनेन्स साब कमिटिनि कनभेनार हिसाबै आंखौ सायख'नायलाय आं बिथांमोननिसिम बे साबायखर बावहरग्रोनाय जाबाय मानो होनब्ला बिदि एफा गिदिर आंनि सायाव मोनसे खामानि फोथायनानै बिसोर जाबना होनायलाय आंबो गावनि जेसेबां गोहो दङ बेखौ नाजानानै आंनि लोगोफोर दङ चेयारमेन दङ आरो साब कमिटिनि मेम्बारफोर दंजोबो गासैबो जोङो बयबो लैहोर लैहोर गासैनियावबो जों थांनानै जों फोरमायहैदोंमोन जे बिखेकखे जोङो बे हाबाफारियाव खुंफुंनायाव मदद हरनाय खायसे बिखेक पार्सनखौ जों नाम लायालाबासिनो थानो हाया बेनि फार्स्टआवनो जाहैबाय बे सोरखारनि गाहाय मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्मा डांगरियादेब बिथाङा जोंखौ हाजासे माने एसे बुरजा रांजों खहाय खालामना हरनो हादों आरो लोगोसे जोंनि BTRनि दानि चिफ बिथां प्रमद बर' साराबो जोंखौ गोबां मदद हरदों आरो लोगोसे बे आसाम सरकारनि एडुकेशन मिनिस्टार बिथां रनज पेगु डांगरिया साराबो जोंखौ मदद हरदों आरो लोगोसे गभर्नमेन्टनि जानानै मेम्बार सेक्रेटारि युथ एन्ड वेलफेयार गभर्नमेन्ट अफ आसाम बिथां गितार्थ गोस्वामी डांगरिया देबाबो जोंनो गोबां मदद खालामहरदों आरो बे मेलखौ खुंफुंनायाव आरो लोगोसे टिवा काउन्सिलनि चिफ बिथाङाबो जोंखौ मदद हरदों आसामनि गासैबो काउन्सिलाव जों थांदोंमोन बयखौबो जों फोरमायहैदोंमोन जोंनि बे माबानि सोमोन्दै खुंफुंनायनि सोमोन्दै बिथांमोना बयबो जोंखौ मदद खालामहरदों जा एसे हादों दा जोङो एज ए ट्रान्सपर्ट मिनिस्टार बिथां परिमल चक्रबर्तीयाबो जोंखौ गोबां गारि हरनानै जोंखौ सहाय खालामहरदों ASTC ट्रान्सपर्टनिफ्राय बे ट्रान्सपर्टनि बेलायाव जों बिथांनिफ्राय हाजासे माने अननाय मोनहरदों दिनैसिमबो ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जों गारि इउज खालामगासिनो दङ आरो लोगोसे PHC डिपार्टमेन्टआबो जोंखौ खिनाय हासुनाय दै बायदिसिनायाव जोंखौ हेल्प खालामहरदों जों बेफोरबायदिनो जोङो आसाम गभर्नमेन्टनि गासैबो डिपार्टमेन्टआनो जोंखौ सहाय खालामहरदों बेयाव आं बेनि थाखायनो गोजोननाय मोन्दों मानो होनोबा UBPOखौ एज ए अर्गेनाइजेसन नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन हिसाबै बयबो जोंखौ साबायखर होदों आरो बयबो जोंखौ मदद खालामहरदों बेवहाय जोंहा माने दुखु गैया रावनिबोसिम जों जायनाव थांदों बिसोरनो जोंखौ मदद खालामहरदों खायसे फैनो हायाखै खायसे फैदों आरो आंजों लोगोसे थाफानाय बे रिसेपसन कमिटिनिनो बिथां जोंनि बे ओनसोलनि MLA बिथां रमेन्द्र नारायण कलिता जोंखौ गोबां खामानियाव मदद होदों मानो होनब्ला जों डाइरेक्ट जोङो मिनिस्टार MLA फोरनाव थांनो हाया चिफ मिनिस्टारनाव थांनो गोनां जायोबा जोंखौ MLA बिथाङा जोबोद सहाय खालामहरदों MLA नङामोनब्ला जोङो मिनिस्टारनाव थांनाय सोरबा बिजु साजोरगानाव थांनाय जोंखौ बिदि सहाय मोननाय नङामोन आरो बिथां रमेन्द्र नारायण कलिताया जोंखौ गोबां मदद खालामहरदों आरो लोगोसे बे BKWSनि सोद्रोमा बिथां एग्जिकिउटिभ मेम्बार अनिल आदा साराबो जोंखौ बिराद जोंजों थाफानानै जोंखौ फोरोंनानै गावनि एक्सपिरियेन्सखौ जोंनो शेयार खालामनानै जोंखौ जेरावबो लाबथिंनानै कालेक्सनाव मदद खालामहरदों
आरो लोगोसे बे जिल्लानि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट बिथां प्रदीप बसुमतारी आदायाबो जोंखौ गोबां मदद खालामदों। किन्तु आङो बेखौबो बुंनो सानो गुवाहाटी ओनसोलाव जोङो बेफोरबायदि हाबा खुंफुंनायाव मानसिथ' फैयो मेम्बारशिप मोनो नाम लायो किन्तु खामानि जाफुंनाय खामानि मावफुंनायाव बारा मदद माने मोननो नागिरा फिजिकेलि। दा जायखिजाया जों आं मोनसे हांख्रायनो सानदों आं खावलायनो सानदों रायजो राजाफोरखौ जाहाथे जोङो इयुनाव माबाबादि बेफोरबायदि जुदि खुंनायाव जों लिंहरोबा बयबो मोदोम होनानै गोसो होनानै बयबो मदद खालामनांगौ। खालि नाम लानोल' सानबा जाया मानो होनब्ला आंथ' इउपिपिएनि जेबो सोद्रोमा नङा किन्तु एज ए आरसिनि सोद्रोमा जानानै आं आंनि मावनांगौखौ आं मोजाङै मावफुंलांनो नाजादोंमोन। हयथ' दिनै बे जोंनि जोबथा दिन बे जोबथा दिनाव जों एसे दिनैसो एसे मिनिहांदों जों माने फार्स्टनिफ्राय बिराद माने साननानै दुखुजों मा जागोन मा जाया किन्तु दिनै नुबाय जोङो जोंनि प्रग्रामा साक्सेसफुल जाबाय। अलरेडि जोंनिया गेवलां मेला जोब्बाय आलासिफोरा फैजोब्बाय जोंनिया स्पर्ट्स एस'सिएशननि जोंनिया बे प्राइज डिस्ट्रिबिउसनफोराबो जोबजोब्बाय गासैबो जोंनिया जोब्बाय गोदान कमिटि दाजोब्बाय। थ' आं बेनिखायनो एसे माने एसे फुरथिजों आं बुंनो सानदों नोंथांमोनखौबो आङो साबायखर बावहरबाय जे जोंनि बे मेलखौ सालायलांबाय थानायखौ नोंथांमोना सम सम रायजोफोरनो दिन्थिफुंना होनायनि थाखाय आरो लोगोसे आसामनि बयबो बर' हारिनि आइ आफा बिदा बिनानाव गासैबो जोंखौ जाय जाय मानसिफोरा मदद होदोंमोन बिथांमोनखौबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय एज ए फाइनेन्स कनभेनर हिसाबै बे मेलनि आं बिथांमोनखौ आंनि गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय।